फिन आरोबाव चिरांनि बिजनी अक्सिगुरी दैमुगुरियाव हाबा जानाय सासे आइजोनि खारनाय। नंगौ, चिरां जिल्ला बिजनी अक्सिगुरी दैमुगुरी गामिनि थागिबि मनिराम ब्रह्मनि बिसि मीना बसुमतारिया थांनाय 1 जुन अक्ट'निफ्रायनो न' गारनानै खारखोमानानै दं। फिसाइ मनिराम ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला न'खराव जेबो नांलाय खमलाय दावराव दावसि जालाया लासेनो बिसि मीना बसुमतारिया न' गारनानै खारखोमालांदों होनना फोरमायो। खारखोमाना थानाय मीना बसुमतारिखौ फिसाइ मनिराम ब्रह्मआ दिल्लीयावबो नागिरहैखांबाय होनना फोरमायबावो। बेजों लोगोसे मीना बसुमतारिनि फिसाइ मनिराम ब्रह्म आरो गामिनि सुबुंफोराबो खारखोमालांनाय मीना बसुमतारिखौ फैफिननो खावलायहरो आरो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6001766099 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायबावो। बियो जुन मासनि 1 तारिखआव थांदों। जुन मासनि 1 तारिखआव थांदोंनानै जुन मासनि 1 तारिखनिफ्राय आं नागिरै मथा-मथि आं दिल्लीयावहाय बेखौ 15-16 दिन जाहैबाय नागिरहैनाया। ओमफ्राय बिनिफ्राय आरो आङो गामियावबो हाबफैबाय। गामियाव न'खरनि मानसिफ्रा जेबो माबा होआखै। ओमफ्राय नागिरै जेरावबो नुवा। गसाइगाव बिदा दङ, गसाइगावनावबो थांबाय आं। ओरैहाय रानिपुरावबो थांबाय, जेबो माबा होआखै। मिथिया होनो। फनाथ' थांनाय हिसाब नालाय, दा फनखौथ' सुइच अफ खालामना लाबाय, सिमखौथ' बहनना लाबाय बियो, बेफोरबायदि। दा मानसिखौ नागिरनायाथ' आंनि डिउटिना, आंथ' जेरावबो थाया बेखौ नागिरनांगौ। ओमफ्राय आंनो माने दिनै लन लानाय गैयामोनब्ला बेलेग खोथामोन, थांदों हिसाबैबाबो। दा लनबो दङ, 50,000 थाखा लन लादों बियो। दा आंथ' आखाइ बिख्लां मानसियाथ' जेबो मावनो हाया, खामायनोबो हाया आङो। दा हिनजावफोर थायोमोनब्ला आङो खामायनानैबाबो बहननो हागौमोन थाइसे थाइनै, न'खराव थायोमोनब्ला गोजोननाय मोनगौमोन। दा बाहेरायावबो ओंखारनो हाया, मानोबो हाया। दा लनाथ' गेजेराव लायो, बिसि फिसायनि गेजेरावबो, नङा होमबा? आंखौ नमिनियाव दोनलांदों ना मादों आं बेखौ मिथिया। ओमफ्राय जायखिया आंनो दा मानसिखौ नांगौ। जिहेतु जों सानैजोंनो संसार जानाय हिसाबै बिसि फिसायनि गेजेराव जोङो थाइसे थाइनैबाबो खमायनानै जोङो लनखौ सुख'नांगौ। ओमफ्राय मानसिखौ आंनो जेरैबाबो नांगौ। माने सेरफांगुरि हाब्रुबारि दरलै बाजार न'आ नागिरबाय। बिनानावफ्राबो बुंनायाव बुङो आंखौ नागिरनो थिनो। दा बिनानावफोरनि खायदा दं ना मा दं मिथिया, जायखिया जेरैबाबो आंनो मानसिखौ नांगौ आरोखि। बबेनिफ्राय लाबोफिननांगौ, जेरैबाबो नांगौ आरोखि। आंनो बिसोरनि न'खरनिफ्राय सोरबाफोर थाखा फैसा जुदि गथायनो नागिरबाबो, सोरबा जमिदारबाबो, सोरबा मिनिस्टारबाबो दङब्लाबो आरोखि, आंनो बे मानसिखौ जेरैबाबो नांगौ। जिथु आं बेजों थैजासे संसार जानांगौ आरो आंखौ थैजासे हेल्प होलांनांगौ। नांलाय खमलायथ' जेबो गैया। जेनेबा फिसा नांलाय खमलायावथ' मानसिफ्रा खारलायाना। जेनेबा फंसे बिसि फिसायजों जालायो, नङा होमबा? बेखौथ' बिसिखौ लानानै जे मानसिया फुथारनांगौ बा माबा मोनसे खालामनांगौ बेथ' नङाना, नङा होमबा? आं जेनेबा बिसिखौ फुथारबायानो, आं मालाय बहा खारगोन? बहा खारनो हानो आंलाय? आंखौबोथ' हमफैगोन ना न'खरनि मानसिफ्रानो, नङा होमबा? बेफोरबायदि जेनोबो माबा आंनाव जेबो प्रब्लेम गैया। ओमफ्राय आंनाव जेबो दाय खोलैनोबो हाया बिसोरो। मानो होनबा आं बेखौ दिनै जेरैबायदि अननानै दोनदों, बेफोरबायदि जाहाथे बियो मोजां आंनि आखाइसिम आरो आंनि न'सिम सफैनानै आंखौ मोजाङै नायनानै अननानै माबा खालामो आरोखि। बिनि मुङा जाहैबाय मीना बसुमतारी। गामिया जाहैबाय सेरफांगुरि हाब्रुबारि दरलै बाजार खाथिनि। आंनि नामा मनिराम ब्रह्म, गामि अक्सिगुरी दैमुगुरि। दावराव दावसियालाय जायाखैमोन, गावसो स्रोद थांनाय बायदि जादों। फैफिनगोन सानदोंमोन, ओमफ्राय फैयाखै आरो। लामा नायबाबो गैया, खोन्थालाङाखै। फैफिननायखौ लुगैयो आरो गावहा दा। हालोदालाय बिदिनो हारसिं गोदाव सोराव। बांसिनानो जाया संनानै दा गावहा। मीना अबाव दङ जेरावखि थाया। जालायलांबाय हारसिङै, संनाय जानाय गद गैया मा गैया। फैफिनदो